बिपिएफनि सानैसो लिडारफोरा दायो बुंगासिनो दं आरो गफुरनिफ्राय UPPL नो 100% भट होबाबो बिथांमोनहा बिपिएफआ देरहागोन होनदों। बेथ' बबे अंखजों बुंदों बिथांमोनासो मोनथिसिगौ। माने बिथांमोना मोनसे बाथ्राखौ मोनथियाखै, थांनाय बाराव धनस्री समस्थियाव खोब खम भटआवसो UPPLआ जेनदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव जाय आगोलाव मोनै भट बेबो फैजोब्बाय आरो गफुरनिफ्राय 90% भटआ थांसिगोन। दा बबे अंखआव बिथांमोना होनदों जों बेखौ मोनथिया, किन्तु बिपिएफआ मालाबाबो जयजुक्त जानो हाया बेयो रोखा जादों आरो बिथांमोना बे बाथ्राखौ रोखा खालामनाय जादों। गफुरा जे 100% UPPLनो भट होसिगोन बे बाथ्राखौसो बिथांमोना बुंनानै लानाय जादों आरो दिनैनि दिनाव बिथांमोना जेननायनि लामायाव फैगोन। दिनै रायजो राजाफोरनो जों दिनै मोनथिहोहरनाय जायोबा जों मोन्दांथि मोननाय बायदिबा 25था मासि लानानै UPPLआ निजेनो गभर्नमेन्ट दानो हागोन बे रोखा जादों। मानो होननानै बुङोबा दिनै बर'नि जिबायदि UPPLखौ माने वेलकाम खालामनाय, बिथांमोना होनो फैनाय आरो जोंनि बर'फोरनि जि हाबा मावनाय बेयो दिनै प्रमद सारखौ जोबोद सापर्ट खालामदों। बे सापर्ट खालामनाया फोरमाना बेनो, दिनै हाग्रामा सारा 2Gनि बाथ्रा बुंबाय थायो, नाथाय दिनै बिथाङा मोनथिनो हायाखै जे 5G 6G जानो थांगासिनो दं। दिनैनि गोरों गोराफोरा प्रमद सारनि जि बाथ्रा आरो हाबा मावनाय बेखौ मोजां मोननानै बयबो लैहोर लैहोर फैगासिनो दं आरो 25था मासि मोननानै देरहानाया 100% माने सियर जानानै फैदों आरो हाग्रामा सारा दिनै जेननाया रोखा। मानो होननानै बुङोबा देबोरगाव समस्थिनि बिथाङा सासे बिजाथिमोन, नाथाय बिथाङा देरहानायनि उनाव 5 बोसोराव खनसेबो एसेमब्लियाव थाङासै आरो बिथाङा माखासे दायित्व दङमोन, जेन'बा लिडारखौ जानो हायासै समस्थिनि थाखायथ' बिथांखौ आसा खालामनानै रायजो राजाफ्रा भट होदोंमोन, नाथाय बिथाङा 5 बोसोराव खनसेबो रायजो राजा आरो एसेमब्लियाव खनसेबो थाङासै। बिनि ओंथियानो जादों जे रायजो राजाफोरा गावसोरखौ नायै बायदि मोनदों आरो बिथांमोना रायजोनि सासे लिडार एबा रेसपन्सिबिलिटि रायजोखौ लानो हानाय बिबान रुजुनो हानाय लिडार नङा होननानै बिथांमोना दा रेजेक्ट खालामदों आरो मोनसे खोथाया दिनै जोङो फोरमान मोनदों, हाग्रामा सारा सासे बिजन गोनां डायनामिक लिडार जानो हाया। मानोना बिथाङा दिनै जोंनि जाथि संगठन 16टा संगठना मोजाङै फरायसा आफादजों लिंजाब जानानै बर'नि दुखु सुखु गाबनाय मिनिनाय आरो समस्याखौ लानानै बिथांजों सावरायनो लादोंमोन, नाथाय बिथाङा रेजेक्ट खालामदों। बेनो बिथांनिनो अहंकारनि मोनसे फोरमान जादों। मानोना बिथाङा गावनि साननायनि माब्लाबाबो बाहेराव थाङा, बिथाङा मालायनि साननायखौ मालाबाबो बेसेन होआ आरो 35 लाख जन जोंनि जि पपुलेसन सुबुं बे सुबुंफोरखौ बिथाङा मालाबाबो दायित्व लानो हाया बे बाथ्रायाबो रोखा जादों। मानोना जाय मानसिया गावजोंनो गाव दैदेनजायो आरो गुबुननि बाथ्राखौ मालाबाबो साननो हाया, जाथि संगठनफोरनि खोथाफोरखौ लानो हाया आरो मोजां मोनसे बिजन लानानै गासैबो सुबुंफोरजों सावरायलायनानै मोनसे सिद्धान्त फैया, बेनो बिथांनि फोरमान आरो बिथाङा गावखौनो गावसो दैदेनो आरो बिथाङा गावखौनो राजा बायदि मोनो। बेनि थाखायनो दिनै मोनफ्रोमबो जि जायगायाव बिथाङा केन्डिडेट जागोन बिथांमोननो निसय UPPLआ जबाब होगोन, बिथाङा मालाबाबो जयजुक्त जानो हानाय नङा। मैया नुबावदों हाग्रामा हेलिकप्टार लानानै निसय बेरायमारबाय, दा बिनि सायाव मा बुंगोन? दा बुंनो थाङोब्लाथ' जों खोनानायाव बिथांमोननि राजबाख्रियानो खालि, नाथाय बबेखौ मेनेज खालामनानै बिथांमोना हेलिकप्टारजों बेरायनानै केम्पिं खालामदों जों बेखौसो सिन्था खालामनो गोनां। बिथाङा जुदि बोरैबाफोर देरहाबायोबा बिथाङा गोसोआव सानदों खोमा जुदि सरखार दायोबा बे दाहारखौ सुख'गोन होननानै। जुदि सुख'नांगौबा सोरनि थाखा जागोन? बिथाङाथ' रायजो राजानि थाखाखौसो बाहायनानै सुख'नायनि मोनसे लामा लादों, खिन्थु बिथाङा जेराव देरहाखाया बे बाथ्राया माने बिथाङा गावखौनो माने फोथैनानै लानायनि मोनसे हाबाखौ मावगासिनो दं आरो बिथांनि फंसे बाथ्रा जों बेखौ जोबोद दुखु मोनदों। बिथाङा बुंगासिनो दं सम सम जेनोबा सेन्देलनि माला, देरहायोबा बिबारनि माला। दिनै हाग्रामा सारा जेनोबा जों बेखौ बोरै गानहोगोन? जों रायजो राजायाथ' बिथांनो सेन्देलनि माला मालाबाबो गानहोनो हाया। हाग्रामा सारा जेब्ला दरबाराव मोनहैबाय, गादियाव मोनहैबाय, बिथाङा इग' जाबाय, जों बेखौ नुदों। नाथाय बिथाङा जे सिगाङाव जाहाथे जाथिनि सिबियारि बिग्रायारिमोन बर' हादरखौ नागिरनानै, बिनि थाखायथ' सेन्देलनि माला गानहोनो हाया। नाथाय बाथ्राया गावनि खुगायावसो ओंखारदों आरो खिन्थु बिथांखौ जों बेबायदि सानाखै। ओंखायनो बिथाङा बाथ्राफोरखौ मोजाङै बुंनानै लिडारशिपनि हाबाफोरखौ मावोबा जों एसे मोजां नुयो आरो